Puilandi Nitai Taluta Sadhana Kumar Mali Kaina Mali Devi total 19 family 54 voters Taluta Ranjana Shaki Sanjarani Sampai ini 6 tarik September orang sini Duluma kami go sini kaisa Amarpur Andarok layo actually assembly constituency ini cuma 54 butar cuma manka te 19 family sebang ma dol ni ini BJP Tipra Motha te kewang ma CPM parti ni orang cuma jutaan tu faika bonimang belai hambai marago जों साइमाना तिनि तिनि पार्टी आईपीएफटी जों गुबै बाय सामंख्लाय दङ गोथार बाय सामंख्लाय दङ आबाद बागै तरक तरक बर' हायना हाय बर' बुचि बायखा मियाफ्रा बाहायनो जों लुखार ताइलामरा रांगामरागो प्राय 40 बुटार जों मानखा तिनि बाहायनो प्राय दिनै 54 बुटार तिनो भाय जुगदान द फायखा जों दिनै सिगो तिब्रा राज्यगो एकमत आईपीएफटी पादिन दङ जों गुबुनखाय सामखाय दङ जों गावनो बार साइड दं तिना हरमोन गायसो ना हरमोन तिनि एडिसि एरियानो शेड्यूल एरियानो जों डिपार्टमेन्ट नामनाय अबतिनि टारगेट आबाद बागै आं खागागो ताबो बराव दुलुक दुलुक खाय बर' बुचि बायखा साबो गाहाम सामखाय दं साबो हामयाखाय दं साबो पाब्लिक थगाय दं अबो बर' ताबो जाथायखाय दङ आबाद बागै आं खागाव तिनि बर' दुलुमा गामिगो आं बेलाय हामबाय मारनाय तिनि सिन्धु जमातिया अरेन्टिन लोकाल एमएलए बनि नेतृत्वे जों गोबां माताबो प्रग्राम नाय दङ हानिबा आं जत्तनो हायनो हाय दिनै ताकु बुखुराव दिनै हा दखना हामजागै जे आईपीएफटी पार्टीआव जुगदान रयनो जइन खालामनो आं बेलाय हामबाय मारागो आंनि निजि नंगै जे आंनि पार्टी नंगै आंबो पाइपलाया हामबाय प्रेस मिट मा खायमानि के हायसि मिया सेप्टेम्बर नि 6 तारिख 2021 नि सालो अमरपुर बिसिनि दालाक बिसिनि दुलुमा स्कूल नखलावो आईपीएफ तिनि रिंख्लायमानि बाय कैसा जॉइनिंग प्रोग्राम उनखा आरो मानजा फायखा बरकनि नेता ताबुनि मंत्री मेंबर साब पियाबा आर्मीबो कैसा यावै जों दालार कॉकपिन मोननो तुइबिनि तिनि जों प्रेस मिट माखायु दालार के हायसि बियावो बरक सटेरो नुखुंनि प्राय 50 बुटार बारा उनरावनाय ना बरक बिखानिबो बीजेपी नि जतने बीजेपी नि आईपीएफटी ओ थांखा जॉइन खायखा आईपीएफटी ओ पियाबा बरक तमा साखा सिनि मथानो थानसानो सुप्रनार बागै जिनि सापुटार न दुखा उथुमुद्रु खायरना बागै बरक बीजेपी नि आईपीएफटी ओ जॉइन खायनाय रनो बेबा टिप्रा मथादिसि फायु हनै सावकन जों साजागिया ते अमा हायदालानो जों सेलेंमानि बागैनो तिनि सारा जिनि ककबरक ककतमा फुनुगुई तंनाय रक ते जोतो चिनि सापुटार न ते आसक सिमिया जोतो न्यूज न नाय तंनाय रक न जों स्राय खे सायरना मुसुगु सिरयरना मुसुगु मिया 6 तारिख सेप्टेम्बर 2021 दुलुमा गामि अमरपुर बिसिनि दुलुमा गामिओ आसकनि बीजेपी नि आईपीएफटी ओ हानाय रक खरक साफानो टिप्रा मथानि गरैबनो जों स्राय खायना मुसुग मानि बागैनो जों दिनै टिप्रा मथा अमरपुर ब्लक कमिटिनि साखानि मानि बाय कैसा प्रेस मिट माखायखा हामबाय सर दिनै जों थियारि मायदान जोंनि टिप्रा मथा अफिसाव कैसा प्रेस मिट माखायमानि कारनखा मिया 6 तारिख वो दुलुमा एसबी स्कूल कैसा आईपीएफ टिसौनि प्रोग्राम तंमानि ओ जागाव बरम गनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर मेबर कुमार जमातिया खुद न फायै वो जॉइनिंग प्रोग्राम को मानजा फायका आ जागाव विभाग त्रिपुरा मोथानि हि बरक जॉइनिंग नामा नतै जों दिनै ककपिन मारका ओ जागाव जॉइनिंग खायनायखा विभाग त्रिपुरा सॉरी बीजेपी नि बरक मानसि बो विभाग आनि पारानि आं सिनिबो बरकनि विभाग बुमों सह आं बरकनि प्रुफ बुरायमानो बरक तुमा हबा बरकनि प्रोग्राम नगै सिनि त्रिपुरा मोथानि आदंग्रक गोबां मा
खा दुख नांनाय हानि बाङैसि जों दिनै कक रं मारो सिनि बरक रक खा तातिदि बेबाक बरक ताताल मानसि खाय थांगो बरक IPFT ते BJP बरक थानसा सिंखिया तमानि कारनै बरक जॉइनिंग खायनानि ना उ कक न तै तिनि जों यारि माइरांगो जों कक माखिरक केब्रक न आसुक साबै बेलाके हामबाय जतन सिनि ताकु बुखुरक नाय तंनाय रकन बकन बेलाके हामबाय मारबो हामबाय सार सारनि निबो मुंके बिसे साउथ ना अनि बो मुंके सुखवासी जमातिया आं काइसा सेंट्रल YTF नि वाइस प्रेसिडेंट अमरपुर सार नि के अनि बो मुंखे संजय जमातिया अमरपुर ब्लॉक कमिटी नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी व टंगु ते कटाल कमिटी कॉकब्रोक के आपने सिजा सार नि के अनि मुंखे इंद्रमोहन जमातिया दालक विलेज नि चेयरमैन प्रथम आं जतन कयका हमजानांगौ आंनि खा बाय अर जागाव दिनै जों प्रेस मिट लाखायमान इखिनि कारण इखिनि मिया IPF सन दाल आमो मिनि दुलुमा SD स्कूल बरो कायसा सम्मेलन जॉइन सम्मेलन खालायमान जागा न तैयनि कायसा प्रेस मिट लाखाय बरो जेबाबे सिनि त्रिपुरा मथानि बरो न बरो IPF सनि लगेव जॉइनिंग खालायनि ब्रो ओपो जाख्लायमानि पुनो ओ फेक न्यूज सी और फेक सी आं और दालक विलेज नि कायसा चेयरमैन आं पूरा पुरिनि बसबाबु BJP तां बसबाबु IPF तां बसबाबु त्रिपुरा मथा तां बसबाबु CPM तां आं पूरा पुरि साइमान और जागा नुकजाखा जेमिया पर 17 परिवार पर और जागा पर IPF थानि पर सालिंदा खलायो जॉइनिंग ना उनि सामानि ब शुद्ध अरनि जे आगे BJP तांनाय बरकसी ब कोनो आनसिनि त्रिपुरा मथानि बरक गया आनि बाउनि आनि खाजानि ताकु बुखुरुनो आनि त्रिपुरा मथानि आदम संरुनो आं मा जानांगौ कोनो अनो खा बायजानाय ककुरै कोनो खा दुजानाय ककुरै अमो कायसा फेक न्यूज सी बर कायसा सर